सासे बिमा जानायाबो गोरलै नङाना लोगोफोर। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप्स देखायनानै होगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नैबे मेडामा 6 मान्थ प्रेगनेन्सियाव दंमोन होनना मिथिनो मोन्दों। हस्पिटालाव लांदोंमोन, बेयावनो डक्टरा गुबुन जेंना दं होननानै बेबिखौ बोखारनांगौनि गोनांथि दं होननानै बेबिखौ बोखारनो नाजानायाव बिथांनि जिउआसो गोमालांनांगौ जाबाय। आङो मिथिनाय बायदिब्ला बिथाङा सासे टिचारमोननो। मानसिफोरा फेसबुकाव आगारनाय बायदिब्ला हाबा जानानै 1 इयारबो जायाखैमोन होननानै बुंदों। संसार जानो थाखाय हांमा थालांबायना लोगोफोर। जाय बिथाङा जिउ गोमानांदों बेनि हाबा जानाय भिडिअ'मोन सिगांनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बे संसाराव जोङो जोनोम जाबायब्ला थैनायाबो दंखायो, नाथाय जों मानसि माहारि जानानै जोङो दुखु मोनो बेफोरबायदि हरखाब जाथाय जानानै थाङोब्ला। मानो होनना बुङोब्ला मानसि जानानै जों गोबाव सम थांनानै थानो लुबैयो। बे संसाराव जों गावनि थैगोनखौबो बावो, नंगौना लोगोफोर? जों गावखौ थैया बायदि सानो, नाथाय जों बयबो थैयो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरो नोंथाङा टाइम दंबा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर, थेंक्स फर वाचिं।